मबाइलसो नायलाबायनोसै आं दसे। खैथा जाखोथाय टाइमा? बिहामजोफोराबो दाबो सिखारथारला। खामानिफोरखौबो आंसो मावजोबथारनांगौ। माबायदि बिहामजो मोनखोथाय आङो। खामानि मोनसेबो मावा बिहामजोफोरानो। बे बुरै बैसोआव आंल' मावबाय थाबा बोरै जानोहाय। देहाफोराबो रबजोबलाय लांबायहाय मावना मावनानो। सिखारगोना सिखाराखैथाय आगैयाबो। ओइ बिहामजो फिसा सिखारद'। बिहामजो जालायबाय बे बुरैना सिखारबाय नालाय दसेखौनो थानो होआ अबावबा। ओ आगै बेबो सिखारगोना सिखाराखैथाय? जालायबाय दा आंखौसो गावखौबो जाबाय मालायखौबो जाबाय थारो। गावहा थांग्रोनाया खोमादां उन्दुनो सान्थिया दसेहाय इन्स्टाग्राम फोलावबोजोबथारहाय। बोराया थानायबा खामानिखौ आं एसें मावसोनांनाय नङामोन खोमाहाय। फिसालाफोराबो माबायदि बिहामजो लाबोना होफैखो। बुरि देहायाव मावनानै जाहोबाय थानांगौ हाग'लाय लांला। गोसोनोसैहां। आइदै मा जाबावगोन बिहामजोफोरजोंबो। गरमथारहाय। ओइ बिहामजो सिखारद'हाय। मासे उन्दुयो नोंसोरलाय? सिखारद'हाय बिहामजो सानजौथारबाय। मालाय बहा थांलाय लांखो सिखारद'। हायहैनोसै र' आं मा मावखो फोजाहरबाय थायो एसे खामानिखौनो। आंखौल' मोनो बै नोंखौल' होनाखैहाय बिहामजो नोंसोर सानैखौबो होनदों आङो। सानजौथारबाय नालाय ओंखायनोसो होनदों आं। थाब सिखारिखाय नोंसोरखौ। बेखौनो फोजानोसै आब'। ओइ आब' दा सिखारजायाखै नोंहा? दसे सिखार। माथो जालायखो मालदारनिफ्रायनो डिस्टार्ब। खामानि मावला आं। मा खामानि? माथो बुरैया मावखाजोब्बाय खोमादां। नायहैफ्लानोसैथ' एसे साहा फुदुंनो होखाबायमोन आं फैदो थांसै। थौ बिदिबालाय। नै बिहामजो साया लाबोबायमोन आङो लोंदो। आंबो बेयावनो लोंसैदांहाय। एसे गोजानाव लोंहैथां। हेलौ मा खबर? बाबुनि फन फैदों नामा बिहामजो? दे र'। नङा माथो बहाबा फिसालायानो फनखौनो हरग्राङा। सोरजोंबासो लाइन मारिबाय थायो खोमादां फनखौनो हरग्रा। आंलाय बाबुसो सानदोंमोन। दे लेक्सार मारिबाय थाना ओंखामफोरा संहैदो जोंहा बेरायनो थांनांगौ। आइदै दे संहैनोसै दे बिहामजो लानानै बहा थाङो थांदो संहैनोसै आं। बिहामजो मा जाखो? आं एसे थांना फैनि र'। आरो थाब फै आलासि फैनो ओंखाम संनो। आयौ माथो बेलाय लायस्रिसो र' थांनि आं एसे। नोंसो
गरमथारहाय बहाथो थांनो नागिरदों ओरैनो बेरायलाबायनो फैदों ए हा नोंहालाय बहाथो थांनो आंबो इथिनो एसे बेरायहैनो दे नागिरदोंमोन होमबालाय दसे जिरायहैनोसै बेयावनो थौ होमबालाय बेयाव ज'यनोसै जोंहा दसे आइदै आबै सादा एसे हरलाय आयौ सादाखौबो आंनावसो मोनबाय र' आबौनो नांगौनो दाबो सादा जानायनि हुदाखौनो गारनो हायाखै गैयाहाय गारनो हाया ओइ आबै सादायाबो एसेल'सै जेबो नङा आबै फैसायाबो गैलायलाङा थाइबानि बायना लाबोदों आबै थांसै दे होमबा दे फिसौ दे थांदो दे बेयावनो ज'नोसै जाहा आइदै गरमथार बोथोरफोराबो ओमफ्राय साथाबो लाबोफ्लाङासै आङो हा माथो खबर नोंहालाय दङहाय इदिनो दुखु सुखुनि गेजेरजों बिहामजोफोराबो अयथासार खालायथारोहाय आयै इदिसो होमबा ओंखाम बोथिसेखौनो संनानै जाहोनो हाया आंनो बिसोर सानै बिहामजोआ आंसो संनानै जाहोबावनांगौ बिसोरनो मा आजिखालिनि बिहामजो माथो बुंबावनो जोंनाबो बिदिनोसै एखेसो ओइ नोंहा सादा जानो होननाया हर जालाबायनोसै आं सिन्थाफोरा खारलाबायगोनदांहाय जालाबायनोसै मैया थाइबानि बायना लाबोदोंमोनहाय जा आंबो जानोसै जोंनाव साहा लोंहैनो हागौमोन ना एसे लोगो नांलायला मालाबा फैफिनसै दे थौहाय थांसै बोथोराबो गरमथार बिहामजोफोरजोंसो रायजालाय लांगोनदां जाथारलाहाय सिङानो फैदो सिंस्रि सानाया हामाखै नोंना हामाखैहाय बिहामजोफोरानो हाय आंनाबो आब' ए मोनफैबाय फै जिरायफै ओं मोनफैबाय आब'आलाय अबाव थांदो जानो मा खालामदों जिरायथ' नोंसोर नायहैनि आं र' ओइ आब' नै आलासिफोरा मोनफैबाय फै ए फैबाय आगैमोना ओं फैबाय माबोरै खबरफ्रालाय मोजां माथो फैथ्राखैमोन इदिनो दाखालि लिंहरनायालाय माथो फैयासै गैया सोलाबाखै गावनो मोजां नङा खोनाबाय थाखो दैया लाबोना फैदो आलासिफोरनो गांबाय बिसोरो बुरैयालाय बहा थांखो गैया बेरायनो थांनायानो दाबो फैयाखै दहायनो थांनाय बहा हाबबोखो दाबो फैला आलासिफोराबो सफैलायलांबायसो दांहाय ए मोनफैबाय माथो मोनफैबाय बिहामजो ओं मोनफैबाय आं दसे एसे थांदोंमोनहाय बिहामजो हा बेलाय सोर जाखो न' खाथिनि लोगो बिथिं जिरायफै आयै आं इथिंसो जिरायहैनोसैहाय हेगार बुरै आयै मा जाखोसै मा जाखो बिहामजो दैफ्रा लायना फै र' थाथ' आं लाना फैनो दे दैया लोंदो बियानिनि खबरालाय बोरै मोजाङैनो दं दासान्दि नोंहालाय माबोरै दं आयै दङहाय बिदिनो जायाथ' दे गयबो गैया जानोबो जाथ'ला थांसैसो बिब'फोरानो मोजां नङा आंना मा बुंनो बिसोरखौलाय बिदिनोसै इसोरलाय सानफ्रोमबो दे होमबा थाथ'दो आयै थांसै दे होमबालाय थांदो बिहामजो दे जाबाय सिखारदो दे जाबाय ओंखामबो जालाङासै गथ'फ्रा बिब'नि आखलनि थाखायनो मा जाबावगोन संसारानो
जानो मोनफैबाय बे साथा मोनफैबाय दसे फैबाय जों माबायानो बिराद गाज्रि आरो इखो बिराद अयथासार खालामो हा माथो खालामसोयो बियानिखौलाय आंनि फिसाजोआलाय नोंनो थांनानै आब'खौ एसे बुजायहैदो बिदिसो बियो ए दासो खामानि मावनो रोङिनि बिखुनजोखौ बाहाय जादो साला बियो र' उन्दैयावनो हाबा जाना लानानै जेबो बुजिया सोमजिया खामानि मावनो रोङा मा रोङा र' दा थांनानै दोखो होना फैगोन आं बे गथ'खौ बाराद्राय जाथारदों बियो बिजावजालियाबो बेनो देलाय मांग्रिसो खामानिबो मावा बिजावजालि सानैबो मिलायफ्लेथारदो बिसोरो मोनसे जानि र' एखेसो बिजावजालि सानैबो मा बायसा संसार जागोन बिसोरो आयौ माबायदि बुरि नोंलाय बे थोरसि गंसेखौनो दाबो सुखा नै बे जेसु आरो थाब सुना दोन बेखौ सुखांनानै आरो ओंखाम संबाय थां बिहामजो ओइ बुरै दहाय मा माया नावसोनाय नों आगैनो आइया आंखौ फन होनना जि रायहरबाय आंलाय मा माया हरखो बिहामजो नोंखौबालाय दिनै गारनायबो गैया आं नोंखौ आइ दै आंखौसो नों फिसाजों मोजां नंमारा होखानांगौ बेखौ दिनै आयौ गियानि सिखार बिनि सावनो फिसा अबस्था मा जाबाय दे नोंबो मोजां जानोबा जा गथ' मालाय न'आव फैनानै न'खरफोरखौ मोजां थानांगौ बिदि नांलाय खमलाय खालामबाय थाना बिदिखौ अननांगौ अनाबा बोरै न'खर थाबानो जाबाय मिलायलायनांगौ मिलायाबालाय बोरैथो जानो ओमफ्राय बिदि खालामदोंलाय दे जागोन दे नोंसोर बुजिबायबा मोजां आयै आंखौ निमाहा होदो आं गोरोन्थि खालामफ्लांबाय जाबाय थादो सानैबो थांसै आङो मिलायना जाबानो जाबाय एबार बिदि खालामनाङा दे जाबाय थादो दे थांदे थांफादो थांसै